हाय लोगोफोर, इन्डिया गेटनि मोनानि भिउखौ नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय नाजादों। स' लोगोफोर, इन्डिया गेटनि मोनानि भिउखौ नोंथांमोना नायलांदो। इन्डिया गेटनि मोनानि भिउ थारैनो जोबोद समायना। इन्डिया गेटनि हरनि भिउ इयो। स' जोबोर इन्टारेस्टिं मोनायाव नायनो लागाखा। मोनानि सिनारियानो नायनो लागाखा। ओरैबायदि माने फैयोबाथाय थांनो बाथावथाव ओरैबायदि। नै फंबाय जोंहा खारिजा बिजनिनि फंबाय, बिथाङा बेवहायनो थायो ना? बर' मानसि बिराद फैयोना? फैयो। दा बे डिफेन्सआव बबेयाव डिउटि गोलैनो फंबायनिया? नैसोरथ' आरो मा बुंनो। टेनसन बर' सेंग्रा माने बे जायगायाव जुदि हाबोबाथाय माने ओंखारलांनो बायोनाय रखम। स' जोबोद इन्जय खालामनो हानाय जायगा बियो। गोसोफोरखौ माने गोजोनग्लाय होनो हानाय जायगा। सानाव बारा मोजां नुवा, खिन्थु बै सिनारिफोरखौ मोनायाव जोबोद समायना नुयो। स' जोंनि बर' जोहोलावजोफोरा जाय बिथांमोना माने इण्डियायाव माने मा होनना बुङो, नैबे दिल्लीयाव इण्डियानि राजथावनियाव जाय बिथांमोना बेरायनो फैदों दिल्लीयाव, दा फैदों बिथांमोना। स' बेफोरबायदि जायगाखौ नायनो दाबाव। नायनानै आरो सोरबाफोर फेमिलिफोरजों लाबोदोंब्ला नायनो फै, बेरायनो लाबो। जोबोद गोजोननाय मोनगोन बेरायनानै। नै जोंहा आरो सिंगेलसो नालाय, सिंगेल बारा इन्टारेस्ट जाया, खिन्थु लोगो थानाय मोनबा निसय मोजां जागौमोन। गुबुना लादों मालाय जरा जरा। नै जा फंबायमोन आरो नै गैया, थेवबाबो सिंगेल फट' बोखांजाबाय दं। माने बिराद मोजांथार। थ' मोननैसो सिनारि नोंथांमोननो खोन्थाबावगोन आरो दिनैनि ब्लगखौ बेखिनियाव फोजोबगोन। नोंथांमोनहा नायलांबावदो। कृपया ध्यान दें, देवी और सज्जनों, राष्ट्रीय समर स्मारक के भव्य परिसर में हम आप सभी का स्वागत करते हैं। हम आप सभी आगंतुकों को अवगत कराना चाहते हैं कि अभी से कुछ ही समय पश्चात सायंकाल 6:30 से आप रिट्रीट समारोह को देखेंगे, जिसके दौरान कैप्टन शालिनी भदौरिया, रिटायर्ड धर्मपत्नी स्वर्गीय मेजर अविनाश सिंह भदौरिया कीर्ति चक्र देश के बहादुर सैनिकों को श्रद्धांजलि अर्पण करेंगी। Ladies and gentlemen, you are welcome to the majestic premises of the National War Memorial.
आप सभी से अनुरोध है कि ध्वज अवरोहण एवं सलामी के दौरान सावधान अवस्था में खड़े रहें। वर्दीधारी सैनिक बेफोर दावहायाव मुंख्लं जानाय सुबुंफोरनि नाम गोजा गासिबो नै बेसेबा गोलाव गुवार गोजा थावजेन सुबुंफोरनि मुंख्लंफोरनि मुं दं बेफोराव बेसेबा गोलावखा नै मोनानि भिउ बियो इन्डिया गेटनि इन्डिया गेट मोनानि सिनानि मोनायाव जोबोद समायना नुयो सानाव बेफोरखौ बांद्राय समायना नुवा नाथाय मोना जानाय लोगो लोगोनो हर जानाय लोगो लोगो सिनारिखौ जोबोद समायना नुयो लोगोफोर सिनारिखौ जोबोद मोजां नुदों नङा होमबा बै इन्डिया गेट खाथियाव दिन्थिनो हायासै मानो होनबा बेयाव कनस्ट्राक्सननि खामानि सोलिबाय दङ बेनिखायनो बेवहाय रावखौबो जिङाव थांनो होनाय जायाखै बै लाइट जोंनाय नुहुरनायानो थारैनो नोंथांमोना माब्लाबा पिक्सारफोराव नुदों जानो हागौ खिन्थु नोंथांमोना दिनैसिम खाथियाव थांनानै दा दिन्थिनो हानाय नङा मानो होनना बुङोबा बे कनस्ट्राक्सननि खामानि सोलिबाय दं बेनिखायनो जिङाव थांनो होआखै स' गोजाननिफ्राय दिन्थिबाय नोंथांमोननो बै नुहुरनाया कनस्ट्राक्सननि खामानि सोलिबाय थानायखौ रावखौबो जिङाव थांनो होआखै बेवहाय खामानिया कमप्लिट जायाखै होनना बुंदों बेनिखायनो जिङाव थांनो होआखै स' नाहरदो नोंथांमोना गोजाननिफ्रायनो लोगोफोर मोनानि भिउखौ नोंथांमोननो एसेब्लाबो हानायखिनिखौ खोन्थाबाय थ' लोगोफोर बारा गोबाव थानाय जानाय नंला बेवहाय जों थांनो थाखाय सम जाबाय बेनिखायनो नोंथांमोननो दसे समब्लाबो बे मोनानि भिउखौ खोन्थानाय जाबाय स' लोगोफोर बेवहाय नोंथांमोना जुदि दिल्लीयाव फैयोब्ला सम मोनोब्ला बेवहाय इन्डिया गेटखौ नायफै आरो साननिफ्राय मोनायाव फैयोब्ला बांसिन मोजां जायो मानो होनबा सानाव लाइटफोर फोजोंनाय जायो नालाय बारा सिनारिफ्रा क्लियार जानो नाङा खिन्थु मोनायाव फैयोबा बेवहाय लाइटफोर फोजोंनाय जायो नालाय बेवहाय सिनारिया जोबोद मोजां जायो स' बेनिखायनो मोनायाव फैबा मोजां जायो स' लोगोफोर मा होनना बुङोमोन गोबां खोन्थानो गोनां दंबावोमोन नाथाय समनि जोबोद आंखाल बेनिखायनो गासैखौबो खोन्थानो हानाय नंला स' लोगोफोर बेनिखायनो बाय बाय नोंथांमोना नायनानै जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै दाबाव आरो मोजां मोनदोंबा चेनेलखौ नायनानै भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों नोंथांमोना शेयार खालाम